फैगौ जानो गोनां डिसेम्बर दाननि 13 आरो 14 अक्ट'आव जितु हाग्राजुलि बियाब बाथौ गौथुमनि खुंगा थामथि बोसोरारि जथुम्मानि दिनैनि बे समाव गिबि लाइ खुन्थियाखौ गायसनजेननाय जादों। दा बेयावहाय बे लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय बा गिबि लाइ खुन्थियानि बे फिरफिलाखौ बिरहोनाय मानगोनां हाग्राजुलि बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि लोगोसे गागि आफादाव थानाय जेसेबां मानगोनां बिबानगिरि बिथांमोन आरो लोगोसे माइनाव आफाद लाइमोन आफाद आरो लोगोसे दौरि आफादमोननिसिम आरो दिनैनि बे गोथार मंगलबार हाबाफारियाव लेंहरजानाय लेखायै सफैनो हानाय मानगोनां जोंनि गासै बाथौसा रायजो राजाफोरनिसिम आं दिनैनि बे समाव गोसो गोरबोजों बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। दा जिहेतु जोंहा फैबाय थानाय बे डिसेम्बर दाननि 13 आरो 14 अक्ट'आव जानो गोनां खुंगा थामथि बोसोरसालिया जथुम्मा हाग्राजुलि बियाब बाथौ गौथुमनि बे लाइ खुन्थियाखौ दिनै गायसनजेननाय जाबाय। दा आङो बानजाय आफादनि जानानै आसा खालामो जेरैबायदि गासै रायजो राजा आरो बे गुदि आफादजोंनो नांजाबना थानाय मोनफ्रोमबो दालाइ आफादा जिहेतु बोसोरसालि जथुम्मानि थाखाय जोंखौ बानजायनो होननानै बानजाय आफाद दानानै होबाय। आंनिनो मानगोनां गासै बानजाय आफादनि नेहाथारिजों लोगोसे गासै बायदि बिफानाव थानाय मावथि फारियाफोरनिसिमबो आङो बे समाव खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोयो। आसा खालामो फैबाय थानाय बे बोसोरसालि जथुम्मायाव जाहाथे हाग्राजुलि बियाब बाथौ गौथुमनि गासै जिथु मावनो गोनां हाबाफारिफोरखौ बै बोसोरसालिया जथुम्मायाव सावरायलायनायनि गेजेरजों स्र'यै जोंहा मा हाबाफारि लानो गोनां दं जाहाथे बे हाबाफारिफोरा मोजाङै मोजां जाफुंसार जायो आरो जे बे बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजोंनो दुलाराय जोंनि बे हाग्राजुलि बियाबाव थानाय गासै गं 83-85 गामिया जाहाथे बेनि गासै रायजो राजाफ्रा बेयाव फैनानै जे मेहेरगोनां लाइमोन आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसेनो बे हाग्राजुलि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव बावैसो दानानै होजानाय मानगोनां सामलाय आफाद बा आरसि आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसे जोंनि बे हाग्राजुलि बियाब बाथौ गौथुमनिनो मानगोनां दौरि आफादनि मानगोनां गाहाय दौरि लेङाइ दौरि आसारि आरो दिनैनि बे जोंनि गिबि लाइ खुन्थिया गायजेननाय हाबाफारियाव बाहागो लाफानो हानाय गंफ्रोमबो गामिनिफ्राय हांख्रायहरजानाय मानगोनां आर'ज हान्जा नोंथांमोन। जोंनि दिनैनि बे फिरफिला बिरहोनाय आरो गिबि खुन्थिया गायसननायनि गुबै थांखियानो जाहैबाय फैगौ डिसेम्बर दाननि 13 आरो 14 अक्ट'आव जोंनि हाग्राजुलि बियाब बाथौ गौथुमा मोनसे गाब गोनां आरो मेहेर गोनाङै खुंफुंनो मोनसे कनफारेन्स खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। बेनिखायनो गिबियै दिनै जोङो नैबे खुन्थाखौ गायसननाय जाबाय जाहाथे फैबाय थानाय कनफारेन्सआव जों मोजाङै मोजां खुंफुंलांनो हागोन आरो मोनफ्रोमबो आफादनिफ्राय आरो रायजो राजानिफ्राय जों मोजाङै मोजां जोंनि कालेक्सनफोरखौ बा जेसेबांखिनि जों थांखि लादों बेखिनिखौ जों मोनफुंनो हाथों होननानै जों दिनैनि बे गिबि खुन्था गायनायखौ दिनै गायसनजेननाय जाबाय आरो बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ दोनथ'बाय। फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जानानै थांबाय। दायो जोंहा बे फिरफिलाखौ जोङो मानि थाखाय बिरहोदों बिनि सोमोन्दै जोंहा बिरहोगिरि हाग्राजुलि बियाब बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि बिथांखौ फंनैसो